बिमाया गावनि फिसा जालिल चन्द्र ब्रह्मखौ फैफिनगोन सानना फट'खौ लानानै नेनानै दं। बेंगलराव खामानि मावनो थांनाया 10 बोसोर जाबाय, दिनैसिम न'आव फैफिनाखै। सावगारियाव नुनाय आंनि फिसाज्लाखौ नुयोब्ला खिन्थाहर होननानै खावलायो बिमा बुरिया। जालिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा-ब्रा नारसिननायाव बेंगलराव खामानि मावनो थांनो गोनां जादोंमोन। चिरां जिल्ला आवगुरि ओनसोलनि सा आवगुरि गामियाव रायजो जाबोनाय संसारि जाय चरण ब्रह्म, बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाइ जालिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2002 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दं। जालिलनि असे बिमानि खिन्थानाय बायदिब्ला जालिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि मुंख'नो गोनांदि न' फारसे गिदिंबोफिनो होनना रेलआव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरखांनायनि 10 बोसोरनि उनावनो गावनि आंगो न'आव सौफैयैया जालिलनि बिमानि गोसोआव माबा मोनसे साननाय एबा थारैनो गोसोआव दाहा लाबोदों। लोगोसे बिथांजोआ गावनि 10 बोसोरनिफ्राय गोमानानै थानाय अनजालु फिसाज्लाखौ जेरावखि जाया लोगो मोन गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां हरना बे फिसाज्लाखौ दैथायहरनो रायजो राजाफोरनिसिम खौरां खर'गंग्लायै गाबै गाबै खावलायहरदों। फिसाखौ फिसाया थांनो गोसो गैयामोन। फिसाया जबरदस्ति थांबाय, हिनजावनि खोथा लानानै थांनांबाय गाबगु खुगु। थांनो गोसो गैथारैखौ हिनजावानो थंहरथाबनाय जाबाय। गाबै गाबै थांलाय फैलाय जायो फिसाया। अबाव थांनो थिनदोंमोन? बे बेंगालराव थांनो थिनबाय हिनजावा। दा फिसाया थांनो गोसो गैया। थांनो गोसो गैयैयाव जबरदस्ति थंहरनाय हिसाबै थांबाय फिसाया। दा फिसाया थांलाय फैलाय जायो, थांनो ओंखारो फैफिनो, थांनो ओंखारो फैफिनो। दा जबरदस्ति थांनायावनो दा फिसानि महर मोखां गैला। दिनैसिम 10 बोसोर जाबाय फिसाया बिमानि महर मोखां नुफैला। फिसा दं होननानै फिसानि मोखां नुफैयाखिसै। दा बबे जायगायाव दङ बे फिसाया? फिसाखौ हांख्रायनानै फैफिनोबा मोजांमोन बे फिसाया। बिमाखौ हांख्रायनानै फैबाय बायोबा गावनि हा बायनाय दङ फिसाया, मावनानै जानो होननानै हा बायदों। आं बे हाखौ फिसा सफैफिनगोन साननानै आं फानाखै, दङैनो दं बे फिसानि हाया। दा मालायबा ओरैनो मालायनो खम समनि आं मावहोयो दांहोयो। बे हानि माइखौ आं एसे एनै लाबोनानै जाफैयो। फिसाया सौफैबायोबा फिसाया बिराद मोजांमोन, आं गोसोआ सान्थि जागौमोन। आं फिसानि महर मोखां नुबाय बायोबा बबावबाफोर संसार जानानै दंबाबो फैबाय बायबाबो जागौ फिसाया। गावनि हायाव मावनानै जानो होननानै फैफिनबायोबा बिराद फिसाया धन्यबाद जागौ। फिसाखौ मोखां नुबाय बायबा सोरबाफोर नुबाय बायोबा आंनि फिसाखौ एसे खौरां हर। फिसाया सफैफिनथों। बबेबा खनाफ्राव थाखोमाबायदोंबा दंबाय बायोबा फिसाखौ एसे फैनो गोसो खालायहर। आइमोन आफामोनहा नुबाय बायहरोबा फिसानि गोसोखौ एसे मोजां खालायहरबा थंहरफिनबा मोजां जागौ। बबे खनायाव दङ फिसाया? फिसानि गोसो एसे सोलायनानै फैयोबा मोजां जागौ फिसाखौ।